लोगोफोर, बे मोनाबिलि समाव आं नोंथांमोननिसिम मोनसे रादाब लानानै फैबाय। दिनै फुंबिलि समाव आं आंनि रादाबाव मोनसे रादाब होदोंमोन मानसि गोमानाय। क'क्राझारनि बिथराइ ब्रह्म BA 5 सेमिस्टाराव फरायनाय सिख्ला। बे सिख्लाया हरखाबनो स्कुटिजों दालांनिफ्राय दैयाव गलांनानै रुंसारि जानाय खौराङा दासो सफैदों आरो बे सिख्लानि गोथै सह'खौबो मोननाय जाबाय। दा आं बे भिडिअ'आव गोथै सह'नि सावगारिखौ होला, माबोरै गलांखो बेखौ मिथिनो मोनासै। हरखाब बियो बिथराइ ब्रह्मआ दालांनिफ्राय स्कुटिजों गलांदोंमोन। जानो हागौ बै गलांनाय समाव बेवहाय रावबो गैयामोन आरो जायनि थाखाय बियो दुखु मोननानै दैनिफ्राय सिखांनो हायियाव हरखाबै रुंसारि जाबाय। बिथराइ ब्रह्मनि रुंसारि जानायाव जों दुखु मोननाय फोरमायबाय। जाहाथे बिथराइ ब्रह्मनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो, बेखौनो आंबो हारिमु इउटुब चेनेलनिफ्राय आफा इसोर सोरजिगिरि अबंलावरनाव आर'ज गाबबाय। बिथराइ ब्रह्मनि जिउमाया गोजोनै थानो हाथोंसै।